खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गोख्रों नाजानायजों बे समाव बिटिआर काउन्सिला मोनसे गोनांथार बिथांखि लादों आरो जाय बिथांखिनि गेजेरजों गोबां सुबुंफोरानो जाय बर' हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों बे नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा थारैनो मैयानि सानाव मोनसे जिरायनाय जे एग्जिक्यूटिव बे एग्जिक्यूटिवआव गोबां मोनसे बिथांखि लानायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नखरनोबो बे समाव मोनसे गिदिर बिथांखि लादों आरो बेनि अनगायैबो बिर सिलागां जाय बर' हारिनि मोनसे सोमावसारनायाव एबा बिएलटि नि गायसनगिरि आफादगिरि बे आफादगिरि बिथां बिर सिलागांनि सायावबो बा बिथांनि थाखायबो मोनसे गिदिर बिथांखि लानायखौ नुनो मोनदों थारैनो फोरमायगोन मैयानि सानाव जे जानाय एग्जिक्यूटिवआव मा सावरायदों एबा बिथांखि लादों फोरमायनो थाखाय आखायाव लादों बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां जे बिटिआर सरकारा मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि लादोंखौ जों मख'नांगोन जे बिटिआर सरकारनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नखरनो दान मोनफ्रोमबो 1 लाख राङै दानारि अनसुंथाइ हरबाय थानाय जागोन एबा बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे गिदिर बिथांखि जे बे समाव बिटिआर सरकारा बा बिटिआर सरकारनिफ्राय जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नखरनो दान मोनफ्रोमबो 1 लाख रां दानारि हरगोन एबा बे समाव बिथांनि नखरनो थोंजों बिटिआरनि सरकारनिफ्राय हरगोननि मोनसे बिथांखि लादों मैयानि जे एग्जिक्यूटिव काउन्सिलाव एबा इसि मिटिंआव बे बिथांखिखौ लादों थारैनो मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि बिटिआर सरकारनि जे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मोनसे गिदिर बिथांखि लादों जे बिटिआर सरकारनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नखरनो दान मोनफ्रोमबो 1 लाख राङै दानारि अनसुंथाइ हरबाय थानाय मोनसे बिथांखि लादों आरो बेनि अनगायैबो मुंख्लं नखरफोरनि थाखाय बिटिआर सरकारनि मोनफ्रोमबो साख्रि थिसनथाइफोराव 3% मासिखौ थिखानानै दोननाय आरो बेनि अनगायैबो बे समाव मुंख्लं नखरफोरनो जाय बिथांमोना बर' हारिनि आन्दोलन खालामनायाव संग्राम खालामनायाव गावनि आगोमा जिउखौ बर' हारिनि थाखाय दान होलांबाय बे दान होलांनाय जे नखरफोरनो बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय मोनफ्रोमबो साख्रि थिसनथायाव बिटिआरनि मोनफ्रोमबो साख्रि थिसनथायाव 3% बिथांमोननि थाखाय मोनसे कोटा थागोनखौ फोरमायथिदों बिटिआर सरकारा थामहिनबा मैयानि एग्जिक्यूटिव काउन्सिलाव बेखौ जिरायनायाव बे बिथांखिखौ लादों थारैनो मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि मुंख्लं नखरफोरनि थाखाय बिटिआर सरकारनि मोनफ्रोमबो साख्रि थिसनथाइफोराव 3% मासिखौ थिखानानै दोननाय मोनसे रिजार्भेशन थागोन 3% रिजार्भेशन थागोन एबा बिथांमोननि थाखाय थिखाना दोनगोन बेनि अनगायैबो बिर सिलागां बसुमतारिनि मांखरसालिखौ साखोन सिखोनै लाखिबाय थानो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय दान मोनफ्रोमबो 20,000 राङै दारानि अनसुंथाइ हरनाय जागोन थामहिनबा बे समाव बिर सिलागां बिएलटि नि गायसनगिरि आफादगिरि बिथां बिर सिलागां बसुमतारिनि मांखरसालिखौ साब सिखोनै सामना हामनायै लाखिनो थाखाय बेखौ मोजाङै लाखिनो थाखाय बे समाव दानाव 20,000 रां बिटिआर सरकारनिफ्राय थोंजों हरनायनि थाखाय बिथांखि लादों बिटिआर सरकारा थारैनो प्रमद बर'नि मोनसे गोख्रों बिथांखि प्रमद बर'नि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि होननानै जों बुंनांगोन जाय बर' हारिनि बिर सिलागां बसुमतारी बिथांनि जे मांखरसालिखौ साब सिखोनै लाखिनो थाखाय बेखौ साफा सुफायै लाखिनो थाखाय बे समाव दान मोनफ्रोमबो 20,000 रां अनसुंथाइ हरगोन बिटिआर सरकारा थारैनो बाखनायजाथाव हाबाफारि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गोख्रों मोनसे बिथांखि बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नखरनो दान मोनफ्रोमबो 1 लाख रां अनसुंथाइ हरबाय थानायनि मोनसे बिथांखि आरो बेनि अनगायैबो मुंख्लं नखरफोरनो मोनफ्रोमबो बिटिआर सरकारनि जे साख्रि थिसनथाइ बे थिसनथायाव 3% बे समाव
बिथांमोननो मोनसे कोटा लाखिना दोननाय जाबाय थागोनखौ फोरमायथिदों बिटिआर सरकारा थामहिनबा बे समाव बिथांखि लादों आरो बेनि अनगायैबो बीर सिलागां बसुमतारी मांखरसालिखौ साखोन सिखोनै लाखिबाय थानो थाखाय बा बिटिआर सरकारनिफ्राय दान मोनफ्रोमबो 20,000 राङै दानारि अनसुंथाइ हरबाय थागोननि मोनसे बिथांखि लादों। मोनसे बिग ब्रेकिं थारैनो बिटिआर सरकारनि मोनसे गिदिर आरो मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि जे बे समाव बिटिआरनि मोनफ्रोमबो जे साफ्रोमबो दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरखौ मान होनानै बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखाय मोनसे बिथांखि लादों आरो बर' हारिनि संग्रामाव जिउ गोमानाय मुंख्लं नखरफोरनोबो बे समाव मोनसे गिदिर बिथांखि लादों आरो बेनि अनगायैबो बीर सिलागांनि जे मुं थामहिनबा बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि जे बिथां बीर सिलागां बे बीर सिलागांनिफ्रायबो बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे गोख्रों बिथांखि मावफुंनो थाखाय सिगांदों।